जोबोद गोजोनथाव रादाब दिनै बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेयो जाहैबाय इंराजिनिबा बे मासनि बे दाननिनो 16 थारिख गोलैगोन आरो बांलानिबा बैसाग मासनि 2 थारिख गोलैगोन। बाहाय सानसे हरसे जागोन। सानावहाय बिदिनो मोसानाय थागोन। बे मोसानायाव गोबां माने जायगानिफ्राय बाहागो लाफैगोन मोसाखावरि हिसाबै। जेरै बेहाय 55निफ्राय 60ता हानजा अलरेडि जाखाबाय। बाहाय लाफैगोन क'क्राझारनिफ्राय लानानै शिलंनिफ्राय लानानै ओरै बाक्सानिफ्राय लानानै उदालगुरिनिफ्राय लानानै आरो फारसेजों फरेन कान्ट्रिनि बा भुटाननिफ्राय मोसाग्रा फैगोन। बिथांमोना बेहाय मोसाग्रा फैगोन आरो थिग बिदिनो बे प्रग्रामावहाय गोबां माने आलासिबो नुजाफैगोन। दा जेरै बुंनो थाङोब्ला जोंहा अरुणाचलनि राजा सेम्फु राजा होननाय बिथाङाबो बाहागो लाफैगोन। थिग बिदिनो माने गुबुन गुबुन माबानिफ्राय हादोरनिफ्राय मोनथिनाय मथे दा जोंनिसिम फाइनालि सफैथ'वाखै। निस्सय साननैसो गाबोनहालागै फाइनाल फैगोन। माखासे गेदेमा आलासिबो बाहागो लाफैगोन। दा बाहाय जों ओरैबायदि साजायदों, ओरैबायदि माने खुंनो नागिरदों, मालाबाबो बेबायदि जाफेराखैमोन। प्रथमबार बे जाहैबाय जोंहा दरंगाजुलि MCLA बिजित गोरा नार्जारिनि हेफाजाबाव बिथांनि अननायाव दिनै बे बगाजुलियाव जोङो मोनसे सुबिदा मोनदों। खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों। जायनि थाखाय जोङो बेहाय ओरैबायदि साजायनाय जादों जायगाखौ दिनै नोंथांमोनहा नुबाय। दिनै बै 2 थारिखआव बा 2 थारिख खालि बैसागनि मोसानो थाखाय दिनै रेडि जागासिनो दं। फारसेजोंहाय स्टेजफ्रा नै गाबोन कमप्लिट जाजोबगोन गासिबो। दा नुदों दिनै बेहाय नायग्राफोर जिरायनो थाखाय साइनासाल बानायनाय जादों। बेहाय मोसाग्रानि स्टेज बानायनाय जादों। आलासिनि थाखाय बानायनाय जाबाय। फारसेजोंहाय दिनैहाय आलासिफोरनि रेस्ट हाउस बानायनाय जादों आरो बिदिनो गायकफोर जेरैहाय जों माखासे बिथांमोननि बेनार पस्टारबो बानायनाय जाबाय। दिनै नुदों नोंथांमोनहा बेहाय आरो बेहाय मोनानि समाव गोबां माने जोंनि बुंनो थाङोब्ला बर' गायकफोर आर्टिस्टफोर जायखौ सिंगार आरो फेसनार बिथांमोन दं। बिथांमोना बाहाय लाफैजोबगोन। जेरै एगजाम्पोल हिसाबै सिंगार हिसाबै बिग्राय सुलेखा, उदां बलय, हेमा देरहासार, रुनिमा फैला आरो गोबां दंबावो। थिग बिदिनो फेसनार हिसाबै फैबावगोन रिया संगिना, हेलेना, फुजि, अम प्रकाश, सुदेब, प्रियंका, रिंकुमनि आरो गोबां दंबावो आरो बिदिनो सा गैयाब्लाबो 20निफ्राय 30 जन बिथांमोनहा बाहागो लाफैगोन होननानै अलरेडि जोङो खौरां मोनदों आरो दा जों बेखौनो खावलायदों जे आरो मोनसे गोजोनथाव खोथा बे बगाजुलियावहाय दिनै खुंनाय लोगो लोगो जों बांसिन जायगानि मानसिफ्रा जोंहा बेहाय बगाजुलिया मोनसे गिदिर एरिया जेरै 33टा गामि दं। गामि हिसाबै लायोबा बाहाय जों मोनसे सुबिदा मोनफानाय जादों। मानो होनना बुङोबा बे रंजानाय फोरबोआवनो ओनसोलनि जेरैहाय सिनियर सिटिजेन दं जायखौ जों सानसे समाव बगाजुलि रिजार्भमोन दिनै बिथांमोना दैदेनबोदों। बिथांमोनखौ बि प्रग्रामनि गेजेरजों जों बरायनो थाखाय बिथांखौ लिंदों। जेरै बेहाय 33टा गामि दं प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दा बिथांमोनखौबो जों बेहाय हांख्रायनाय सनमान होगोन बे बैसागुनि गेजेरजों। आरो मोनसे खावलायनाया बेनो अकल बगाजुलियाव नङा जों बेहाय खावलायदों बे मोनसे बर' हारिनि थाखाय नागारनो हायै मोनसे एंगारनो हायै बाहागो। बेनिखायनो जाय गामिफ्रा दिनै मोसानायनि नामाव गोमालांबायमोन बेखौ नुनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों जेराव माने हिसाबनि लिस्टनि बारा जानानै दं आरो गोबां दासिम कन्टेक्ट खालामगासिनो तामुलपुरनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेराव जों माने हिसाब गैयै माने कन्ट्रल खालामनो हायि बायदि जादों आरो दा ओंखायनो खावलायदों जाहाथे बयबो बे समाव जोंनि गासैबो बगाजुलिल' नङा इभेन माने आसामनि जेसेबां बर' हारि दं बा बिथांमोन माने मेथाइ खनग्रा मोसाग्रा बा दैदेनगिरि बिथांमोन गासिबो बे सानाव फैनानै गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन। मोनसे रंगिना संगिना समाय होगोन आरो इयुननि मोनसे माबाखौ बेबायदिनो फोरोंलांगोन होनना जों आसा खालामदों आरो